लिरजोबखांबाय लेखाखौ लिराखै आयौ ना जानो लुबैनाय हाथालानो बेहा माखौ आयौ ना गोथांखौ एसे जानायदों ए गथ'आ ना गोथांखौ एसे जानायदोंनो बेखौ जागोनदां आयौ खनसे ना सान्दा देरहांबाय ना सान्दा जानोसै ने जोंहा आंबो जागोन नै थैबावाखैसो ओरै हां लागासिनो नै ना सान्दा मोनदों नै जोंहा मोनबाय फख्रियाव ना सान्दों फख्रियाव ना सारदोंमोन नै लोगोफोर ना सान्दा मोनबाय जोंहा आधा केजिसो जागोनदां mana? Apanya bisa? Ah, lapor dulu mana? Apanya nageli bagi bisa nama? Apanya nageli bagi bisa? Mana nak? Nah, sanda. Iku, ada yang ngeguduk. Iku iwagalin di Jawa genang. Iwagal ada ini nama. Rezeki mana? Rezeki. Rezeki kan? Aneh. Rezeki kan? Rezeki yang nomor rezeki. Karena nomor. Kan, aneh. Ini dulu ini. Terus, ayo, ni mana? Relus ni boleh. Nah, nah. Coba itu dah kembali. Kos betul sungguh ni berai, macam aku nak aku jadi kalau tidak. Itu kembali. Terus, ni macam mana sih? Lihat ni, kau dah bina. Dia habis ni oleh kapur kasna. Deh, gitu apa itu? Kurjake? Saya pada kemana lihat dengan deh, hero. Ayu, aku dah 19 ni now, mana ya? 20 sudah. 20, lihat tu. Ayu, satrakik. Orang kemana lain deh? Lihat deh. Nah, konan staf dong men. Konan staf dong men deh, hayo. Biar, ini serak. Biar. Dilihat tu. 41 ni mana ya? Lagi jatuh ni kalau luar. Wana ni perlu deh nama. Deh. Deh. 1 belum sampai 2 berarti akhirnya. Deh. 1. Sampai 2. Deh. 1 sampai 2. 2. Deh lihat tu. Lihat baca deh yang sungguh deh. Yang nomor berapa sih dah bagai? Neng nak sakan dah? Nak sana sakan neng? Ang songhin sih deh? Maku takkan? Neng bisa kuda. Ang takkan deh bisa kuda. Neng lagi jadi ku gede yang ada. Neng dekap pula deh. Ampai nelekang nani ampai neng gitu ku nasi. Gitu ku kan. Lihat ada kian? Ang na songhin sih. Deh. Ang nikau. Deh. Lihat ada? Logoफोर लायना सानाखौ सुखांना लाखांबाय आं दायो रेडिनो सारायबो जानबाय दुंथ'वाखै नै दायो बेखौ एवना लानोसै एसे ग्रेभि जागोन आरोना बेखौ लोगोफोर दायो आं बेखौ हालदै संख्रि होनानै लाखानोसै बेखौ लगायनानै लाखानोसै आरो ओमफ्राय एवबाय थानोसै नोंथाङा मोनना नायलांबाय थादो संख्रि होनोसै हालदैबो होनोसै हालदै ayo mana? Apa ni sih pegang sih? Udah pernah ayo.
이거 잡아요. लगायखांबाय नै लोगोफोर दायो थाव होनोसै आङो साराय दुंबाय नै एसे बुरजायैनो जानो नाया बुरजा ना मालाय गियाना गिदिरखौसो जागोन नाखौ आंनो फिसाखौसो बावलायगोन नालाय लोगोफोर एवनोसै आं दायो नानि मेगना नै माबायदि जोंनो दुंबाय नै लोगोफोर साराया दायो एवबाय थानोसै नाखौ 골든 컬러라니 장난치 돼요. 네, बेजों जागोन आरोना लोगोफोर नाखौहाय स्क्वाशजों नाखौबो एवखांबाय आङो खांनोसै गोल्डेन कालार जाबाय माखौ फोरांबाय sanda saja dulu. Sini kuaskan bangku kuaskan jangan ada nari dan nari jumlah bisa jangan ini nak dan kuaskan masih nak betul kali nak ya mungkin sini ada sebenarnya ini kayak itu bener nung lihat जोबखांबाय बेखाखौ लिराखै आयौ ना जानो लुबैनाय हाथारलानो बेहा ना एव एवदों होनबालाय नाखौ गिदिरखौसो जागोन होनबालाय गियाना र' जागोन र' बे एवफ्रामनायसो नालाय बेखौ एवफिननांगौ ना र' जानो लुगैथारबाय आरोना नोङो गियान हो
गोथांसो एवथ्रमनायसो बियो ओंख्रियावसो होनो नागिरदों ना बेयाव नै आंनाबो जाहांबाय नै ओंख्रिया ओंख्रिथ' नङा बेयो ओंख्रिया दालिसो बेबो जाबाय दायो नाखौ होसननोसै नै रेहांबाय दायो नाखौ होनोसै हा माखौ आयौ ना गोथांखौ एसे जानायदों ए गथ'आ ना गोथांखौ एसे जानायदोंनो बेखौ जागोनदां दायो नाखौ होसननोसै नै लाय नोंहा बेहाय एवगोन ना हावायाव आं ओंख्रियाव बेयाव सोनोसै नों बबे नाखौ जागोन मोनाखै लाबोलै सुगारसो गथ'आ खुगायाव जादों बे र' एवाबा जाजाया जाजायो गोदौबाय नै लोगोफोर बिराद टेस्ट जाखाबाय ग्रेभि कालारखौनो नुवाखैहाय मबाइलाव नङाबा ओरैबायदि कालारफुल जाबाय आरो ना मोनबाय लोगोफोर बारा बिदै दोनला आरोना ग्रेभि जानोसै दिनै दालि संखादों जासिगोन र' मोनबाय लोगोफोर भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै आङो लोगोफोर मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार साबस्क्राइब खालामना होदो अननानै मोनबाय बिराद गोथाव जाखाबाय नै मानो ना गिदिरजों ओंखाम जाग्राया नै जागासिनो मा फिस मोनसे जाखांबावबाय नों आरो गोथाव जादों जाखाङाखै गोथाव जादों गोथाव ना बिदैजों आरो ना फ्रायजों जाखांबाय आलौदों जाबाय दा Thank you.